लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दाखालि आङो 9K बो मोनबाय आरो 9K जों लोगोसे दा एसे दावखोगासिनो दङ। 10K मोननाय जादों। आं दा नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानो दानि समाथ' मा सम बोथोरा आरो दा सोलिबाय थानाया दायो इलेक्सन बोथोराव माने दा मा समस्या जागोन। एबारनि इलेक्सनाव हले नोगोद गरम जागोन। माब्रै गरम जाया जानो होनब्ला बिराद समस्या गाज्रि जानानै दङ। कंग्रेसनि पार्टी आरो BJP पार्टी दिनै बे मोननैनि गेजेराव सोर देरहागोन। माखासे मोनदांथिनाय कंग्रेसनि मावनाय गोदोनि मावना गालांनाय 16 बा 15 बोसोर मावनानै गालांनाय कंग्रेस सरकार आरो मा मावलांदों मा मावलाङाखै नोंथांमोना मिथिगौ। आरो आं बेयाव जेबो बुंनो गोनां खोथा गैया। आं मिडियानि जानानै नोंथांमोननो मोनसे फोरमायनोसो सानदों। आरो मोनसे बाथ्राया जालायबाय दा BJP सरकारा जेब्लानिफ्राय कंग्रेसखौ फेजेननानै BJP सरकारा देरहादोंमोन दा 5 बोसोरावनो नैबे BJP सरकारा मा मावनानै नोंथांमोननो दिन्थिखो। नोंथांमोनाथ' नै दा एक्जेक्टलि जोंनि बर'नि गेजेराव दा बिटिआरखौ लाना फैबाय जिखिनि हायो एसेखौ, नाथाय खावसेखौ होनो हायाखै। दिनै बेनो जाबाय सनितपुर, बिश्वनाथ आरो गुफुर। दिनै बेखौ होगोनबो बा होआबो बेखौ जों एसे मिथिनानै थाब्लाबो जों डाइरेक्टलि दा बुंनो हाया। जेब्ला समा सफैगोन अब्लासो जों बुंनो हागोन। दा बेनो मोनसे बाथ्राया मावाखै नङा गोबां खामानिखौ मावलांबाय BJP सरकाराबो बे 5 बोसोराव। नाथाय दा नोंथांमोननि गेजेराव सोलिबाय थानाय सरकारा साबसिन जागोन ना कंग्रेस सरकारा साबसिन जागोन नोंथांमोननिसो गोसो। जाय जेराव मोनो होदो। आंथ' रावखौबो सोर माखौ होखो सोरखौ माखौ होआखै बेफोरखौ माने खोन्थालायनोबो दरखार गैया। माने खोन्थालायोबा आरो गावनि भट खोन्थालायोबा बेयाव माने दावराव दावसि जायो नालाय खोन्थालायनानैबो लानो मोनखाया। आंबो नोंथांमोननो खोन्थानो हाया आंबो अबाव होगोन। दा नोंथांमोननि गेजेराव आंबो जुदि होदोंब्लाबो आं नोंथांमोननो खोन्थानो हाया। नोंथांमोना गुबुननो दा खोन्था। नङाबा सोरबा कंग्रेसनि मानसिया BJPआव होबायलां होननानै खोनाबा दावराव जागोन, रागा जोंगोन, साला मासि गाज्रिलै बे गावनि जागोन जाखानाय बिदि जायो। आरो बयबो कंग्रेसआव होबायलां होनना बुंग्राया BJPजों एगेन्स्ट जायो, माने एगेन्स्ट जायो आरोना। बे जेब्ला इलेक्सन होखांबाय सेरखांबाय आरो सिरि थाबानो जाबाय आरोना। दा बेखिनिखौनो मोनसे सुंद'यै नोंथांमोननो फोरमायनो बे भिडिअनि गेजेरजों लाना फैदोंमोन। दा नोंथांमोननो खोन्थाबाय। बेखिनियानोमोन। बाय बाय।